काली फुजानि मेंबाय बाला नायै नालाय जोबाखै आरो $120 120 आधा घन्टासोनि सिगां लायासै आङो गुवाहाटिया दिनै गोमजोबदों मिथिबाय ओरैबायदि लोगोफोर नै गुवाहाटियाव देन्जार पमावदाना देन्जार गुवाहाटियाव आरो $120 दिनैसो एकदम हेभि जादों अमा गावनाया गुवाहाटियाव आयौ वाव वाव हाब हेभिलै हेभि दिनै मिथिबाय हेभि गाइस जों नै लुथिनागासिनो काली फुजानि मेंबाय बाला नायै माबा नालाय जोबाखै आरो गथ'लांबाय 120टा नादों 120टा